चन्दन ब्रह्मआ मालाबाबो इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव फैफिनला। बे खोथाखौ सोर बुंदों आरो बबे एंगेलजों बुंदों आरो बिथांनाव चन्दन ब्रह्मनि माखासे खोथा बुंना होनाय जे बिपिएफआव मालाबाबो थांफिननाय नङा होननाय बेनि सोमोन्दै दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों खिन्थानो सानदों। आरो लोगोसे खाम्फा बरगयारिया थारैनो सिंजों इउपिपिएलजों लोगो जानो थांगासिनो दं नामा आरो इउपिपिएलनि सोर लिडारखौ बिपिएफआ दम होदों बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआव नोंथांमोना गासिखौबो मोनजोबनो हागोन। स' गिबियावनो आङो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअआव बरायग्रोनानै लाग्रोबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजां दं। स' भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे खोथा जोबनाय फारसे आङो सोर लिडारा चन्दन ब्रह्मनि सायाव इसेबां मोजां खोथा सिक्रेट खोथा दिरुननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफैखो बेखौ आं जोबनाय फारसे होगोन। बिनि सिगां सावरायग्रोगोन खाम्फा बरगयारिजों लोगोसे माखासे बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिफोर बिथांमोना थारैनो इउपिपिएलआव थांनो लोगो लागासिनो नामा आरो बिथांमोना बै साबा दैदेनगिरिनि नामखौ मिथियो नाथाय बुङाखै। मानो बुङाखै खारना जाहैबाय बुङोब्लानो बिपिएफना न'आव थांनानै दमहैयोनो। आच्छा बे खोथाया सैथोमा? बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सोरबा ससियेल मिडियायाव बुङोब्लानो थांनानै दमहैमारो नामा? बबेहाय हैखो? थांनाय इलेक्सनाव एमपि इलेक्सनाव लैहोर गयारि बिथांखौसो दिन दाहारे दिनावनो सानावनो पिएफ पार्टि अफिस खाथियाव बुदों। दिनै बिपिएफनिया बबेहाय माला ससियेल मिडियायाव बुंनाय राइट टु स्पिच दङ बेखौ रावबो बे अधिकारखौ खुनु रावबो बोखारनो हाया, खुनु रावबो बेखौ सिख'ना लांनो हाया, बे दंखायो। दा ओंखायनो ससियेल मिडियायाव बयहाबो बुंनो मोन्थाय थायो। नाथाय डिफेमेसन केस थायो जानला मोनला खोथा बुंथारोबा। दा बे हिसाबै बिनि फोरमानखौ बिथाङा गावनि खुगाजों होनो थांगासिनो दङ। बेखौ जोबनाय फारसे नुहैगोन। लोगोसे बेनि सायाव बिसार खालामनानै नोंथांमोना मा सानो? थारैनो बिपिएफआ सोरबा ससियेल मिडियायाव बुंबानो बुहैयो नामा? बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे खाम्फा बरगयारि सारा थांमारसिगोन नामा? जायनि खारनाव थांनाय इलेक्सनाव ओंखाराखै बेखौ लानानै बिथांमोना बिराद इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना दामगासिनो दं। नाथाय सिङाव आन्दोआव जायखौ ससियेल मिडियायाव फैनानै होनफैयाखै आन्दोआवहाय मानि थाखाय फैयाखै माखासे गोबां खोथा दं जायखौ ससियेल मिडियायाव बुङाखै बिपिएफनिफ्राय। दा बेफोर माखासे गोबां खारननि थाखाय थादोंबो जानो हागौ बा माबा मोनसे सेक्रेसि खोथा थायो। दा बेफोरखौनो लानानै राजनितिक बानायगासिनो दङ इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा। मोजां खोथा बेफोरबायदि राजनितिकआव डिप्ल'मेटिक पलिसिफ्रा थायो। लोगोसे बिथाङा स्पस्ट' भाबै फुरायै चन्दन ब्रह्मआ मालाबाबो बिपिएफआव थांफिनला होननानै रायरायदों जाहैदों गावसोरजों। सासे दैदेनगिरिया बे खोथाखौ बुंदों। दसे उनाव आं होनो थांगासिनो। दा खोथाया थारैनो बेसेबां सैथो? राजनितिकआव बबेनि बारा बबेथिं बारो आरो फारलाया माला ओरै उल्था जायो बेखौ बुंस' हाया। सोरबायाबो थांगोन सोरबायाबो फैनोबो हागौ, फैफिननाय थांफिननाया थायो बेखौ इसेबां गेरेन्टिजों बुंनो हाया। नाथाय बिथाङा गाव सावरायनानै बा गाव चन्दनजों रायलायनानै खबर मोनदों खोमा, ओंखायनो बे खोथाखौ गोख्रोङै बुंदों मालाबाबो फैफिनला होननानै चन्दन ब्रह्म सारा बिपिएफआव मालाबाबो फैफिनला, इउपिपिएलआवनो थानानै खामानि मावसिगोन होननानै। दा बिनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। लोगोसे नोंथांमोना नैबे सासे दैदेनगिरिनि खोथा बुंनाय प्रुफजों लोगोसे खोथा बुंनायफोरखौ नायलांबानो जाबाय। बिक्रम दैमारिनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो, आङो बेखौ लेखा गोरों होननानै आं मानियो आरो आंजों गाज्रिबो नङा, रायदावोबो आब' होननानै। फंबाय हिसाबै आं बेखौ खावलायनो लुबैदों माने राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बेखौ जे बिथाङा फल्स बाथ्रा बुंबाय, आं बेखौ खावलायनो लुबैदों फंबाय। बिथाङा लेखा गोरों गथ' हिसाबै जानला मेला दा बुं, आं बेखौ खावलायनो लुबैदों। मानो होनोबा बे अमाखौ साप्लायारानो डाइरेक्ट गारियाव दिखोनानै लानानै फैखानायखा। आरो दाखालिबो आङो नैबे 13 नाम्बार समस्थियाव रानदों, डाइरेक्ट बिथांमोना साप्लायारानो लानानै फैदों। बेखौ राकेश ब्रह्मआ बाया, मालाय साप्लायारासो बायो। बेलाय इएमआ बहानि अमा बायनांगौ? सोरनावबा बाखि लानानै होदों, माबा होदों, सोरबा बुरैनाव बाखि दङ, एकदम नंखाय बाथ्रा बियो। दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों फंबाया जानला मेला बुङालासिनो एसे सिन्था खालामथोंसै। दाना गिदिर लिडारफ्रा गावसिना बिपिएफना फैजोब्बाय, दालाय मानो दाख्लै नमिनेसनावबो जोंना आदा खाम्फाया मानो थाफायाखै? बेफोरखौ एसे नोजोर होबानो जायोना। गाव
गोबां लिडारफ्रानो गैयामोन ना मानो फैदिया बेखौबो एसे साननानै नायथों दा ओंखायनो खावलायनो नागिरदों जोंहा मानगोनां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आब' प्रमिलाया बुंलायबाय आं आब'खौबो खावलायनो लुबैदों मानो होनबा जों क्लास 5 बा आब'आ लिडारखामोन ओमफ्राय आब'आ माने लेखा गोरों मानसि MLA जालांबाय मन्त्रि जालांबाय गोबां खामानि मावलांबाय बर' आइजो हिसाबै जों बेखौ बिराद बाख्नायो सनमान होयो नाथाय नंखाय बाथ्राखौ दा बुंथों आब'आ माने चन्दन ब्रह्म सारा माब्लाबाबो UPPLनिफ्राय थांफिननाय बाथ्रायानो गैया मानो होनबा बिथांनि खुगानिफ्राय बिथाङा बुंगासिनो दङ जे आं माब्लाबाबो थांफिननायखौ सिन्था खालामाखै होननानै दा बेखायनो आं खावलायगोन मानगोनां बे बारग' मन्त्रि MLAफोर सार आरो मेडाममोनहा जानला मेनला UPPLनि बागै बा जोंहा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे पार्टिया माब्लाबाबो नोरजिया नङा गोख्रोङैनो दं आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जासिनदों BPFनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रानो फैबाय दिनै चन्दन ब्रह्ममोन आरो एसे बावैसो उनाव फैबावगोन सोरबा आं बुंथ'ला बुंबाबो दानो न'आव थांनानै दंहैलायगोन बिसोरो आं बेखायनो खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ दा बुंथों बेखिनि बुं स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबथ'बाय कमेन्ट्स हरदो आसा खालामो नोंथांमोना कमेन्ट्स हरगोन एसेनोसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ